खुलुमबाय बे समाव आङो जुमदार रादाब अनसायगिरि नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे माबाखौ दिन्थिनो आखायाव लादों। बेनो जाबाय कुसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङावनो थानाय जे मिथिंगापुरि पिकनिक स्पट जायखौ लावखार ओंखाम जाग्रा होननानै जों मिथिनाय जायो। बे जायगाया दिनै बेनि माखासे नुथायफोर आरो बेनि सोमोन्दै जोङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोना फारि फारि जिथु नायलांबाय थायोबा जे मिथिंगापुरिनि समायना रमायना नुथाय दा बिनि गासै थासारिफोरखौ नुनो हागोन आरो मिथिनो हागोन। बिनिखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना जिथु नायलांबाय थानो थाखाय आं खावलायदों आरो नायलांबाय थायोबानो जे मिथिंगापुरिनि जायगाया माबायदि आरो बेवहाय लावखार ओंखाम जानायाव माबायदि कम्फर्टेबल दं आरो कम्फर्टेबल गैया बेफोर गासैफोरखौ नोंथांमोना नुलांनो हागोन। बिनिखायनो बे समाव आङो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय खावलायबाय। बे समाव जोङो मिथिंगापुरि पिकनिक स्पटखौ जाय बिथांमोना सामलायो बे बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै लानो थाखाय सिगांनाय जादों। जे नोंथांमोना जे बे मिथिंगापुरि लावखार ओंखाम जाग्रा अर्थात पिकनिक स्पटखौ जे बेखेवनानै होबाय, दा बे लावखार ओंखाम जाग्राखौ मानि थाखाय मा उद्देশ্যजों नोंथांमोना खुलिनाय जादों बेखौ फंनैसो फोरमायगोन नामा? औ नंगौ, जोङो बे लावखार ओंखाम जाग्रा पिकनिक स्पटखौ जोङो बेखेवनाय जादों थांनाय डिसेम्बरनि 15 नभेम्बराव। दा बेबायदि हिसाबै जोङो खुलिनाय जादों। माने जोङो दिनैजों नैबे दानि सिजनजों खननै जाबाय। दा थांनाय बोसोराव जोङो बेबायदिनो 2018नि 31 थारिख डिसेम्बराव जोङो बेखेवनाय जाजेनदोंमोन फार्स्टलि। ओमफ्राय नै दा सेकेन्ड टाइम जाबाय। दा बेबायदिनो जोङो बेखौ खुलिनायनि मिजिं होननानै बुङोबा जोंहा बाव मोनसे नन्दिपुर GPMC खुलिनाय जादों आरो जोङो नैबे कुसुगाव फरेस्ट रेन्जनि आन्दाराव। दा बेबायदि हिसाबै जोङो बे GPMC कमिटिखौ जों दाखांनायनि उनाव जों बे दा जे जोङो लावखार ओंखाम जाग्रा बानायदों, बेवहाय मोनसे दैजों बिफांजों आरो दाउसिन दाउला जिब जुनार बेफोरनि गेजेरजों आरो हाजो फिसा बेफोर दै बोहैनायखौ जों समायना मोनसे बे जोंनि GPMC आन्दारनि सिङावनो दङखाय दा बेबायदि हिसाबै जोङो मोनसे नैबे GPMCनि सिङावनो नैबे आइटेमखौ जों लानाय जादों। दा बे मिथिंगापुरि पिकनिक जाग्रा जायगायाव जिथु फैनांगौबा मानसिफोरा बबेजों हाबनांगोन आरो जेन'बा कुसुगाव रेन्जनि सिङाव होनना बुंदों, बेखौ हाबनायनि थाखाय बेबायदि लामाया माबेजों हाबोबा मा हाबग्रा लामा दं बेफोरखौ फोरमायगोन नामा नोंथां? औ, गिबियावनो आङो बुंगोन 31 नं राजा लामा। बे 31 नं राजा लामानिफ्राय जानानै कुसुगाव बाजार दङ जोंनिया। बे कुसुगाव बाजार मोननानै ओमफ्राय बेबायदिनो मोनसे रायमोना बा सराइबिल थांग्रा लामा फैबाय थानाय दं आरो। दा बेनिफ्राय फैनानै जोङो कुसुगाव 31 नं राजा लामानिफ्राय जोङो सुयोबा जोंहा 6 किल'मिटार गोजान जागोन जोंहा नैबे मिथिंगा पिकनिक स्पटखौ। बेनिखायनो रायजो राजाया कुसुगाव बा ओरै जानानै फैयोबा नेसनेल 31 नं राजा लामानि जानानै फैयोबा बिथांमोना कुसुगावजों हाबनानै सोनाबसा जायो, बेजों 6 किल'मिटार गोजानाव फैबाय थाबानो मोनफैगोन। आरो जोंहा ओरैजाय सोनाबनिफ्राय फैयोबा जारागुरि सराइबिल बैफोरनिफ्राय जों फैयोब्ला सराइबिल जानानै डाइरेक्ट कुसुगाव थांग्रा लामा दङ। बेनिफ्राय ओमफ्राय जलायस्रि बाजार मोनगोन। बे जलायस्रिनिफ्राय डाइरेक्ट साहा फैबाय थाबानो मोनगोन। मिथिंगापुरि पिकनिक स्पटआव नायथाव होननानै बुङोब्ला मा दङ बेखौ नोंथाङा फोरमायगोन नामा? नायथावथाव होननानै बुङोबा जोङो बे जोंनि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव जोङो बेखौनो गिबिसिन बुंग्रोनांगोन। जोंहा बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे गोसोआव चेन्ज फैयो, थारमाने सोलायनाय फैयो। माब्रै? जोङो मोनसे बिफां नुफैगोन, गिदिरथार बिफांफोर नुगोन, सारि सारि दं। ओमफ्राय बेबायदिनो हाजो फिसा दं आरो बे हाजो फिसानि गेजेरजोंनो गाहाय थिंजायनिफ्राय दैमुनि जोनोम जानाय दं मोनसे निजिरा। बे दैमु निजिराफोरानो
ओरै सारि सारि बोहैबाय थानानै मोनसे दैमानि महर होदों आरो दैमा माने दैसानि महर होदों। बे दैसायानो मोनसे समायना नुथाय आरो लोगोसे बेयाव गोदो गोदायनिफ्रायनो बावहाय मोनसे समायना नुथाय होननानै बुंबावोबा बेनो जोंहा दाउसिन दाउलाफोरा बाव आबुङै जोङो मोननो हायो नुनाय जायो। लोगोसे आरोबाव जिब जुनार दङ माखासे जिब जुनारफोरखौ जोङो बेखौ जों सानफोरावबो नुनाय नङा बेफोरखौ बेयावनो दै लोंनो फैयो मोनानि समाव बेफोरखौ जों मिथियो आरो। ओमफ्राय लोगोसे बाव जोंहा मोख्राया मोननै रोखोमनि दङ मोनसेया जाहैबाय बै मोख्रा गुफुर मा होनो बेखौ गल्डेन लिंगुर दङ मोनसेया ओमफ्राय मोनसे जाथि दङ बै मोख्रा जारेद दंना जाथि बे दङ आरो बेफोरखौथ' जों कमनलि नुबाय थाखायोखा। लोगोसे बिदिनो आरोबाव दाउसिन दाउलाफोरनि गेजेराव जों दाउराइ नुनो मोनो दाउजें आरो दाउब'फोराथ' कमनलि फैबाय थायो। बेबायदिनो जोङो जायफोरा बाव लावखार ओंखाम जानो गोसो जानानै फैयो बे फिल्डआव थानानै माने बेफोरबायदि सिनारिखौ लानानैनो एसे गोसोआव रंजाखांनाय फैयो होननानै आं सानो आरो। जे बे मिथिंगापुरि पिकनिक स्पटआव जिथु पिकनिक जानो फैयोबा दा बेबायदि माबा मोनसे फिसफोर लानाय जायो नामा? औ जोङो फिसखौहाय बानायनाय जादों माने जोङो जेब्ला मोनसे पिकनिक स्पटआव पिकनिक जानो थाङोब्ला जोंफोरबो गुबुन जायगायाव थाङोबा मोनसे फिस लानाय नुनो मोनो। थिग जोंनाबो बेबायदिनो जोंनि बेखौ माखासे पिकनिक जाग्राफ्रा एसेबाबो बिदिनो जायगाखौ गुबुंले खालामलाङो दा बिनि मुङाव जोङो फोसाबनो थाखाय जोङो बे फिसखौ लानाय जायो। ओरैनो बेसेबांसिम लानाय जायो? दा जोङो बेखौ पार मेम्बार ओरैनो नायनानै सासेयाव 10 रां बेफोरबायदि खोलैनाय जादों। आरो गारिफोरनिबो लानाय जायो नामा? गारिफोरनि बेलायावबो जोङो बाइकफोराव बेबायदिनो 30 रां 40 रां बेफोरबायदि गावसोर नायनानै होलाङो। ओमफ्राय बेबायदिनो गारि गिदिरफोरनि बेलायावबो 100 रां 50 रां बेबायदिनो होलांनाय जायो आरो गावसोरनि नायनानै गावसोर होलाङो। ओमफ्राय बेबायदिनो जायगाखौ बुजिनानै बिथांमोना गावसोरनो होलांखायो। नोंथाङा खावलायगोन नामा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बा जायखिजाया टुरिस्टआनो जाया मानो बेयाव फैनानै लावखार ओंखाम जाफैनो हागोन होननानै? औ दा बेबायदिनो जों गोदान हिसाबैथ' गोदानखौ बयबो नायनो गोसो जायो माने गावसोरनि गोसोजों फसायनाय नंबाबो नङाबाबो माने बयबो गोदानखौहाय नायनो गोसो जायो। दा बेबायदि हिसाबै आंबो बयखौबो गोजोननाय खावलायदों नैबे दानि बे गोदान बोसोरावहाय बिथांमोना फैनानै माबायदि जायगाखौ नायनानै आरो गावसोरबो पिकनिकफोर बा पार्टि जानानै थांनो हागोन आरो बेबायदिनो गावसोरखौ मिथिलांनाय जागोन आरो जायगाया माबायदि फैनानै नायफैनो हागोन आरो अब्लासो जोङो बिथांमोनखौबो जों बुंनो हागोन जायगाया माबायदि माने खुद गाव फैनानै जायगाखौहाय फसायलांनाय बायदि माने जोंबो बेखौ बुंनो हाया नालाय। नोंथाङा लावखार ओंखाम जाग्रा मिथिंगापुरि लावखार ओंखाम जाग्रा जायगानि कमिटि मेम्बार जानानै बा दैदेनगिरि जानानै लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोननो हामलायथि बावगोन नामा गोदान बोसोरनि? औ आं बेखौ बावनो लुबैदों आरो जोंनि गासैबो गोदान बोसोरखौ बरायनानै लानायजों लोगोसे जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोन आरो जायफोरा पिकनिक पार्टि जानो थांनाय फैनाय जेरावखिया थाङा मानो बेराया मानो बे बिथांमोना गोजोनै गोजोन लाखिथों आरो गावखौनो एसे थाल लानानै बा पिकनिक पार्टि जानाय मानायफ्राव बा बहाबा थांनाय मानायफ्राव गोदान बोसोरजों गोजोननाय लानायजों लोगोसे बिथांमोना गावनि जिउजों गोजोनै थानो हायो आं बेखौ खावलायदों। समाव नोंथांमोना जे बे मिथिंगापुरि पिकनिक स्पटआव जे पिकनिक जानो फैदों लावखार ओंखाम जानो फैदों जायगाखौ नोंथांमोना माबायदि चइस जादों? जायगाखौथ' जों बिराद मोजां मोनदों। बावहाय मोनसे फोथार दङ मोनसे पिकनिक स्पट जानाय बिराद मोजां मोनसे फोथार दं आरो खाथि खाला हाजो दङ फिसा फिसा बे हाजो सिंनिफ्राय दै गयो आरो मेनलि बे जायगा जाहैबाय दैनि थाखाय दैया बिराद मोजां बाहाय दैया स्पस्ट दै ओमफ्राय हाजो सिंनिफ्राय दै गनाय जों बिराद मोजां मोनो बाहाय पिकनिक स्पट जानो। नोंथांमोना बे गोदान बोसोर 2020 मायथाइखौ माबायदि फैजानो लुबैयो? जोङो बे गोदान बोसोरखौ ओरैबायदि हिसाबै जोङो बेखौहाय जों माने फुर्ति इन्टारेस्टजों जोङो फुरा बयजोंबो मिलायनानै गोरोबलायनानै जयै जों जालायलायनाय नेक्स्ट बोसोराव जों बेबायदिनो आरोबाव मोजाङै मोजां जोङो जालांनो हाथों होननानै जों एकदमबारे जोंनावहाय दा गोसोआव फुरा रंजानाय दं आरो जोंनियाव। ओरैनो बहानिफ्राय फैदों? जोङो बे बारा गोजान नङा बे एलेखा कुसुगाव एरियानिखा जोङो कुसुगाव एरियानिफ्राय फैदों। बेनिफ्राय जोङो 6 किल'मिटार जागोन आरो जों कुसुगाव एरियानिफ्राय फैदों आरो जोङो।
बे मिथिंगापुरि पिकनिक स्पटआव ओरैनो नायथावनाव नोंनि बायदियै नों नायनानै मा नुखो? जोङो बाव फैनानै दिनै नुफैनो मोनबाय। जोङो फार्स्टआव जों मोख्रा जाथि जों नुनो मोनबाय आरो लोगोसे दैयाथ' जोंनाव थाखाबाय जों दैखौ नुनो मोनखाबाय लोगोसे मोख्रा जाथि लोगोसे जोंनावहाय मैदेराथ' जों खोनायो नुनो मोनो होनना फैयोनो दङ खिन्थु जों सानाव नुनो मोना मोनायावसो फैयो ओमफ्राय जों लोगोसे मैफोरबो नुनो मोनो आरो फैयोबा आरो बिदिनो आरो ओमफ्राय दाउसिन दाउला जों मोजां समायना रमायना बिरनाय आरो ना गुरनाय लावखार ओंखाम जानाय जों बायदि जों मोजां बेवहाय समायना रमायना बिबार बायदिसिना बिदि जों नुनो मोनो आरो इन्टारेस्ट गोगोम आरो सोरबाफोर बे चेनेलखौ आं खावलायनो सानो सोरबाफोर नायफ्लांबायदोंबा अन्नानै प्लिज जास्ट बे गार्डेन निउ गोदान खुलिनाय बिराद मोजां फैथों जाफैथों डेभेलप खालामनांगौ बेखौनो जों खावलायो आरो बिराद मोजां आरो बेयो जों फैनानै बिदिब्ला फैगोन बोसोरावबो बावनो लावखार ओंखाम जाफैबावगोन। औ जों फैबाय थागोन जों बे एरियाखौ डेभेलप खालामगोन आरो फैबाय थागोन आरो बे मोजांखाबो फैनानै नायफै खेबसे नुफैबानो मोनथिगोन बयबो बिराद मोजां बेयो। मिथिंगापुरि पिकनिक स्पटआव बे लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव फैनानै मा नुखो आरो माबायदि मोनखो? ओरैनो बे पिकनिक स्पट्सआव फैनानै जोङो ओरैबायदि समायना रमायना जायगा नुफैबाय आरो बिफां लाइफां दं सारि सारि दैमायाबो जेनेबा दैसाफ्राबो ओरै हाजो सिंनिफ्रायनो गबोनाय दाउसिन दाउला जिब जुनार बायदि रोखोमनि नुनो मोनफैबाय आरो जों बिराद फैनानैहाय जोङो बे जायगायाव दैमा दैसा जिरि हाजो सिंनिफ्राय बोहैनाय नुनानै जोंनि गोसोआव बिराद गोजोननाय मोन्दों आरो। नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों? जोङो कुसुगाव एरियानिफ्राय। दिनै नोंथांमोना खैजनसो दं ग्रुपआव? जोङो मथा मथि एसे लामैनो दं आरो 35-40 जनसो दङ जोङो। जों टट' एस'सियेसन माखासे मानसिनिफ्राय बाजार स्टाफनिफ्राय फैनाय जादों आरो। नोंथांमोना गोदान बोसोरनि मुङाव लावखार ओंखाम जाफैदों बे लावखार ओंखाम जानायाव मा आइटेम्स ओंख्रि बेदरफोरा मोनबेसे रोखोमनि बेदरफोर लाबोदों? जोङो बेयावहाय अमा बेदर लाबोदों जोंनाथ' बर' हारिना अमा बेदर जाखायो नालाय बिनिफ्राय दाउ लाबोदों आरो बिनिफ्राय बिदिनो जाग्रा लोंग्रा अनेक रोखोमनि दङ जेन'बा जोङो लावखार ओंखाम जानाय नालाय ओंखाम जानायनि बाहागै जोङो मैगं थाइगं लाबोनाय जादों आरो। नोंथांमोना गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ माबायदि वेलकाम खालामनो सानो? जोङो दिनै गोजाम बोसोरखौ जानाय लोंनाय इन्टारेस्टै जेनेबा लोगो दोगो गासैबो बिदाय होनानै नेक्स्ट जों फैगौ गाबोननिफ्राय गोदान बोसोरखौ जोङो वेलकामै बरायनायजों लोगोसे जों फिन आरोबाव गोदान बोसोराव जोङो आरोबाव 2-3 थारिखहालागै आरो फिन बे जायगायाव मोजां मोननाय हिसाबै पिकनिक जाफैनो जों थिरांथा लाबावदों आरो।